खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान चेनेलाव बयखौबो बराय बावहरनाय थाबाय। आं दिनैनिफ्राय ब्लग भिडिअ खालामनायखौ आरम्भ खालामजेनबाय। आसा थियो नोंथांमोना आंखौ हेफाजाब आरो मदद खालामलांगोन होननानै। दिनै आङो फार्स्ट भिडिअ हिसाबै नोंथांमोननिसिम मोनसे रेसिपि लानानै फैदों आरो रेसिपियानो जाबाय खांख्राइजों आरो मेवा आसारजों ओंख्रि। नायदो आं बोरै सङो खांख्राइजों आरो मेवा आसारजों। दाहाय आङो लादों मेवा आरो खांख्राइजों संनो थाखाय पियाज, बानलु, संख्रि, हालदै, रुसुन ओमफ्राय खांख्राइ। आरो बेयो जाबाय मेवा आसार। मेवा आसार दोननायखौ बोरै दोनो आं बेखौ नोंथांमोननो उनावहाय देखायनोसै। दाहाय आङो बहायनोसै सारायखौ दसे गुदुं जानो होनोसै। दा आंनि साराया गरम जाबाय। आङो फार्स्टआव होग्रोनोसै थावखौ आं एसेल' लादों। फार्स्टआवनो आङो खांख्राइखौ एसे एवनानै लाग्रोगोन। बिनि उनावसो माने मेवाखौ एवफिननानै आरो खांख्राइखौ उनाव होफिनगोन। दा आं खांख्राइखौ होनोसै। आंनि थावा गरम जाबाय। अरनि माबाखौ एसे मावबानो जाबाय, नङाबा खांख्राइया खामलांगोन। खांख्राइखौ एसे गोजा गोजा जानो थाखाय आंनि खांख्राइया गोजा गोजा जाबाय एसे। आं बेखौ दा दिखांनानै लाफिनसै। दाहाय आं बेयावनो होनोसै सामब्राम गोजा, सामब्राम गुफुरबो रुसुनबो होनो जोंनिनो। नोंथांमोना साननो हागौ आंनि रायलायनाया एसे बेलेग जादों होननानै, मानोना जोंनिथिं रायलायनाया एसे बेलेग जानो हागौ। बुजि मोनाबो नोंथांमोना आंखौ निमाहा खालामनानै होबानो जाबाय। बानलुआ आंनि गोथाङासो रानलाङो दै। जोंथिं लकडाउन जानानै दङ ना, बन्दसो 2 विक्सआनो जानोसै बन्द'। ओंखायनो जेबो बाजार मोनथ'वाखै, बिदि गासैबो बन्द'। बे एसे सामफ्राम जाबाय। हालदैखौ एसे होनोसै। अरखौ एसे बारायना होनोसै। माबा होनायनि उनाव होगोन, मेवा आसार होनायनि उनावहाय। दा आङो होनोसै मेवा आसार। सारनानै होनोसै। दसे खोबनानै दोनथ'नोसै 2 बा 3 मिनिटनि थाखाय, जाहाथे बियो एसे मोजाङै मोनथों। 3 मिनिटनि उनावहाय बेखौ बोखांसै। नायदो बेयो एसे गोरान जाबाय। दा आङो बेखौ एरनोसै।
माबायदि एसे खामफ्राम बायदि जाबाय आङो बेयाव खांख्राइखौ होनानै होनोसै खांख्राइ फिसा दै गिदिर खांख्राइखौबो बिदि माने सायनानै सिंखायनानै होनो हायो नाथाय आङो दा खांख्राइ फिसासो खांख्राइ फिसा आरो खांख्राइ गिदिरनि टेस्टआ एसे बेलेग जायो आङो बांसिन फिसाजोंनो मोजां मोनो आरो दा आङो बेयाव दै एड खालामसै एसे माने 2 ग्लाससो बेबायदि होनांगौ माने एसे मोजाङै मोननाय बायदि अरखौ एसे गोबाङो दाहाय बेखौ दैखौ राननो होदो खोबना दोनसै आङो एसे 5 मिनिट जाबाय 5 मिनिटनि उनावहाय आङो बेखौ खेबसे एरनानै होनोसै बिराद मोजां फैखायो नोंथांमोना जानानै एसे गोखै मोनगोन आरो जोंथ' बर' नालाय गोखैखौ मोजां मोनखायो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दै माने एसे अखा हादों अखानि साउन्डआ फैगोन ओमफ्राय बेखौ दै रानजासिम दोननोसै 15 बा 20 मिनिटनि उनावहाय खेबसे नायफिनसै दा आङो 15 मिनिटसनि उनावहाय ओंख्रिखौ नायनोसै माबायदि जानानै दङ जा गोथाव मोदोमखाबाय जानोबो बिराद गोथाव जागोन बायदि मोनखाबाय आङो संख्रिखौ एसे साखिना नायनोसै आरो संख्रिया नाङाखै ओरैनोथ' मोनबाय ओंख्रिया जा गोथावखा दायो आंनि ओंख्रिया जाबाय आङो बन्द खालामसै बेखौ जों माने ओंखामजों जानोसो बानायदों आरो बेखौ ओंखामजोंसो जाखायो नाथाय जोङो ओंखामखौ दानो जाया एसे गोबाव माने दङ आरोना ओंखाम जानो ओंखायनो आरो आंबो एसे जासिलिखा मानसिया जानो लुगैनाया हाला ओंखायनो जानोसै आरो मिथिबाय गोथाव जादों नोंथांमोनाबो जुदि जानो लुगैदों अब्ला बिदि बानायनानै जाब्लानो जाबाय आरो आसारखौ बोरै दोनो बेखौ आंथ' माने खिन्थायाखै बेखौ उनाव नोंथांमोना जुदि नागिरो बा लुगैयो जानो बा नोंसोरनिथिं बेबायदिहाय माने आसार खालामनानै दोननाय बिदिबा आङो नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन बेबायदि भिडिअ थ' जादों होमबा नोंसोरबो जानो बेखौ जुदि नायनानै मोजां मोनदो बिदिब्ला लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव दे बाय बाय